अमा गोरान लोगोफोर अमा गोरान थारुनजों लोगोफोर खेबसेनो होनानै संखानोसै आङो थारुनखौ लदब लदब अमा बादि दोनलायखानोसै आं माखासे दै होनानै रुनोसै गल्ल' गल्ल'नो दालुबाय दे लोगोफोर नै ओंख्रिया ओरैबादि गोथाव जाबायना दुन्दिया गोरलै होनायजों ओमफ्राय आङो थारुनखौ बेबायदिनो लदब लदब दोनसै मोनथिखागौना लोगोफोर अमा रानफुनलाजों थारुनजों बेसेबां गोथाव जायो जोबबाबो सिखारनो रोंनाय नंखालालै मादैया दिनै थोरसिसे ओंखाम जाखासिगोन आं पान्तावपाजा फ्राय हेल' sonapwr मादैया नै जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिखौथ' संनाय नुखाबाय बिराद गोथाव जाखादों मादैना दिनैबो ओंख्रिया ओमफ्राय फान्थाव भाजा ओमफ्राय दाउदै खाथाख'निफ्राय गोलैनानै थादों ओमफ्राय बेखौनो बयल खालामबाय आं ओमफ्राय दुन्दिया न'नि सामब्राम दुन्दिया जाथ'वाखै न'नि नङा ओमफ्राय सामब्रामा न'नि बिफां रेङा थेङा जानायखाय आङो बेखौ फुनानै लाबोना माबाफैबाय जानो लाब गैया रेङा थेङा बे एसे बोरैबा जाबाथाय दोननो नांखाया आंथ' गोलाव गोलाव जानो लुगैदों बानलुआ गोलाव गोलाव गोसा दे बे बानलुआ बारा साइसिफ्लाङो मोदोमनायला दाउदैखौ जाग्रोबावनोसैसो आङो फुनलु फुनला दाउदैखौ आं ओंखामजों जानो बायो नै बयलसो sonapwr नै बिदै ओंखारलायनाय बयल आं मोजां मोनो बरिया गोथाव मोनजाखादों ओमफ्राय फान्थाव भाजा जि गुदुं गासिबो गुदुंजोब बे फान्थावआबो दासो मोनदों ओंख्रियाबो दासो मोनदों गामलायाव लालायबाय आं गामला आयौ गुदुंथार गासिबो ओमफ्राय फुङाव जानांगौ आंहा जानाय लोंनायफोरा बुरजा लाखादां बेदरखौ दिनै आयौ गुदुंथारलै लोगोफोर मादैना जानो लुगैनाय हाथारलाखैनो गुदुं आरे sonapwr सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय दिनैबो मादैनि जानायनि भिडिअखौ गुदुंथारलै गोदैथार दुन्दिया बाथोन बिराद सिफ्लेनानै जानो मोजां मोनो फान्थाव भाजा गोजोंथा गोथावानो फैगोनसो ओंखाम खुरबाय जायैदों फिसाजो बाब्रि हगारदों होनदों दहाय रिल्स बानायदोंमोनहां बाव एसे देलायदोंमोन आरो गलाब बिबारजों रिल्स बानायलायदों आंहा ओरै खेबलायनानै जानोसै थागोना थायाथाय बेखौ खेबलायनानै रिल्स बानायदां रिल्सथ' नङा फट' फेसबुकाव
फेसबुकाव होहांबाय आंबो एसे सनाफोर फेसबुकाव मिरा ब्रह्म होननानै सार्च खालामबा मोनो ओरैनोसो बयहाबो फेसबुक सालायबाय नालाय ओमफ्राय आंहाल' माबोरै थानो ओंखायनो ओरैनो हगारलाबायबाय आरो टाइम पास मोसानो मोजां मोनखायो नालाय जायाबाबो मादैया ओमफ्राय मोसालाबायनाय ओरैनो सट अरजाया नायाबाबो थारुना जि गोथाव मोन्दों आं बिदि खेबसेनो बेदरजों थारुनजों संबा बिराद गोथाव मोनो ओंख्रिया रस गोनां जायो खेबसेनो संबा दाउजोंबो बिदिनो खेबसेनो संनांगौ मालाबा बयलार दाउजों जागोन आं दाउ दिसिजों जानो बायो थारुनखौ ओमफ्राय बयलार दाउजोंसो गोथाव मोनो आं Växtfrö ma. अबे फुरा दोनै मोनानि बेदरसो नोंनि Kan. फिसाफ्रा थारुन होनबाथाय थास'नि बुंस'खौ मोजां मोनजोबो आंनि फिसाफ्रा आंबो हे गोलैनोसैमोन मबाइलानो जामुनिखौ फिसाजोआबो जि थारुन माबा गोथाव मोनो गिदिराबो उन्दैयाबो आंबो बयबो थारुन होनबाथाय ओंख्रिया गुदुंथारमोन दासो सुबाय साला गामलायाव लाजानानै जा गोथाव जाखादों फाग्लासो आंहा थारुनखौ बिदि बेदर लथब गोथाव मोनो सादाव बादिं बायदों थारुन ओंख्रि नालाय सिरि सिरि जायो ओंख्रि माबा कफिनो माबानो माबा माबिफोरखौबाथाय जाला बिसोरो बहल जाया माबा माबि जाया ओंख्रिफोरखौनो गादो आलु दालि बेखौल' मोजां मोनो सामब्रामा जि गोदैलाय गोदै pantao dabu gusu जाबावाखै
आखाइ सुनानै बेदर बुरजा जाथारबायना आङो आखाइ सुनायबो जायाखै खिन्थु होमबाबो बेवहाय सुजोबनो हाबावनो एसे मेजेमफोर जानायफोरा एसे मोजां जाथोंसै बारा गोदै नङा ओमफ्राय ओंखाम जाखांनानै बिदि फिथाइ मोनजाबा मोजां मोनलायलायो नैबे बिथांमोना पान्जाब चन्डीगढ़निफ्राय जोंनि आसामाव बेरायफैदों हाबा जाफैदोंमोननो बेसाराफोर ओमफ्राय थाङै थुङै आंनि दखानावसो बिसोर फैलायबाय ओमफ्राय फैनानै दा आंजोंहाय बिराद मोनलायबाय ओमफ्राय दा बिसोरजों आङो भिडिअ लालायबाय आरो मोजां मोनथारदोंनो बेसाराफोर बेरायफैनानै जोंनि आसामखौ मोजां मोनदों बीटीसी हमारा बीटीसी कैसा लगा बहुत अच्छा अच्छा लगा ना बहुत अच्छा हमारा बदलो आई लाइक इट थैंक यू सो मच आपने वीडियो बना लिया तो सोनाफोर आं नोंसोरनो एसे बिसोरखौ भिडिअ क्लिप होलायबाय माने आंखौ बिराद मोजां मोनदोंनो ओमफ्राय आंजों ओंखारनो लुगैबाय नालाय आं बिसोरखौ भिडिअ लाबाय आरो थैंक यू आंहा लेट जादों नै मालाय बानायगजोब्बाय दा सफैदों एक्सारसाइज जोब्बाय थांसै आंहा मीरा ब्रह्म जिर'नानि जोंहा एक्सारसाइज खालामनानै जोब्बाय थांसै नै मालाय इमा जि मोजां अनलाइन क्लास खालामगासिनो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आं